बेफोरबायदि जाथाय जायै जायै मानसिफ्रासो मोनदों जोंनि गोनां रुंसारि जालांजानाय बिमा बिफा दिनैसिम सारेनाबो फैसा गैया। अरिजिनालासो मोनाखै डुप्लिकेटफ्रा मोनजोब्बाय गासैबो। हारिनि थाखायसो जिउ फोजोबलांदों, हारिनि थाखायसो रुंसारि जालांदों नालाय आंनि फिसायाबो। बे समाव आदै आरो मादै नोंथांमोननि फिसालाया मोनसे समाव हाग्रायाव बा एनडिबि महरै गोबाव सम सोमावसारनायनि गेजेरजों रुंसारि जालांबाय होननानै जों खोनानो मोन्दोंमोन। दा बेफोरनि सोमोन्दै जों नोंथांनाव बा नोंथांनि न'खराव माखासे मोजां गाज्रि खौरांखौ लानो होननानै फैनाय जादों। बेजों लोगोसे बेसेबां बोसोरसिम नोंथांनि फिसालाया हाग्रायाव थाखोमोन आरो बबे सनाव बिथाङा रुंसारि जालांखो, माबोरैहाय जालांखो, बेफोरनि सोमोन्दै फोरमायदो। दा बिनि सिगां आं नोंथांमोननि सिनायथिखौ लाग्रोजानो लुगैदों। नोंथांमोननि सिनायथिखौ होबानो जाबाय। नोंथांमोना बबे जिल्लानि, मा गामिनि आरो मा मुं, नोंथांमोना अननानै एसे फोरमायदो। आरो नोंथांनि फिसानि मुङा मामोन आरो नोंथांमोना बै फिसानि मा जायो, नोंसोरो फोरमायनानै लादो दे। औ, नोंसिनि जिल्लाया मा जिल्ला जेन'बा? जोंना सारियालि हमसेयाव गोलैयो। बिश्वनाथ ना सनितपुर? बिश्वनाथ। बिश्वनाथ जिल्ला। नोंथांमोननि गामिया मा गामि जाहैखो? बे दैमुगुरि। दैमुगुरि। दा अननानै फोरमायदो आदै मादै नोंसिनि मुङा मामोन? जोंनि बिमाना जाबाय प्रमेला नार्जारि। औ, आदैनिया? आंना सन्तला नार्जारि। सन्तला नार्जारि। नोंसोरो जाहैबाय माने हेमन्त नार्जारिनि बिमा बिफा, गारजेन, नङा होमबा? दा हेमन्त नार्जारिनि जिथुनाखि आफादनि मुं मा नाममोन? आफादनि मुं होस्रां। होस्रां। बे आंनि फिसा हेमन्तनि जाहोन रुंसारिया माने बेयो माने जांलाबाव हाबनानै जाबायमोन जानाया बोसोर 6 बोसोर जायाखैबा 5 बोसोरसो जाबायमोन। बेयो माने आफादनिफ्राय दैख' जालांनानै मानसिया फोजोबजाहैनाय जाबाय। दा पुलिस आर्मिनि आखायाव थैहैबाय, गावथारहैजाबाय? औ, पुलिस आर्मिनि दा बबे जायगायाव गावथारहैजाया बिसोरो? गावथारहैजाबाय हावराघाट, कार्बि आंलं, हावराघाटआव गावथारहैजाबाय। ओमफ्राय ओरैनो मा समाव थाङामोन नोंसानि फिसाया आफादाव? आफादाव थांनाया बियो बे दा हमनो हागोन फार्स्ट इयार फरायनानै सेकेन्ड इयार फरायहैनायावनो बियो ओंखारलांबाय। बे समावनो बियो क्लासखौबो मोजां खालामाखिसै, ओमफ्राय बावहायनो फेल खालामना लाबाय। फेल खालामनायनिफ्राय ओंखारलांखाबाय। दा जेन'बा नोंसानि फिसालानि नामा आफादाव मामोन आरो अरिजिनेल नामा मामोन फोरमायनो हागोन ना? आफादनिया नामा होस्रां। होस्रां। ओमफ्राय न'खरनि बिमा होस्रां। बिमा बिफा दोननाया जादों हेमन्त नार्जारि। आदसा। दा नोंसोर बिमा बिफा एबा गारजेन जानानै एसेबाबो मिथिगौमोन नामा जे बिथाङा मानि खारनाव हारिनि थाखाय नांनो होननानै ओंखारलाङामोन, मा साननानै? न'खरफ्रावथ' जेबो उसुबिदा जायाखैमोनदां? न'खरावथ' जेबो उसुबिदा गैयामोन, माने जोंबो हमस'नो हायासै, सानस'नो हायासै। गोसो सिं सिं बेयो माने सानखोमाबाय थाबाय खोमा, जोंबो बेखौ बुजिस'वासै, सानस'नो हायासै। जाय हक, जेनेबा हेमन्त नार्जारि, नङा होमबा? होस्रां होनना बुंबाय आफादाव। बिथाङा हारिनि थाखाय सोमावसारनो होननानै थांदोंमोन, नङा होमबा? हारि एबा समाजनि थाखाय बिथाङा मोजां खामानि मावलांनो थाखाय नांहैदोंमोन, नङा होमबा? दिनै बे होस्रांनि गारजेन नोंसोर बिमा बिफा, नङा होमबा? दा ओमफ्राय बिथांनि थैनानै थांनाया बेसेबांसो गोबाव जाखो बा खै बोसोरसो जालांखो? बोसोरा माने जाबाय, दा थारिखखौ जोंबो नायनो रोङा ना, दाबाव जोंबो थारिखखौ फुल फावसन जोंबो दा अनुमान खै बोसोरसो जालांखो? बोसोरनै, बोसोरथाम? बेसांल' नङा, बोसोरनै बोसोरथामल' नङा, जाबाय 7 बोसोर 8 बोसोर। नै बिसोरनि फिसौफ्रानो 11 हाबजोब्बाय गिदिरफ्रा। होमबा आफादावबो गोबाव सम थाबोदोंमोन मानसिया? आफादाव थानाय 3 बोसोरसो 4 बोसोरसो थादों आरोना। दा दिनै नोंथांमोननि फिसायाथ' मोनसे समाव हारिनि थाखाय जांख्रिखांबोबाय, नाजाबोबाय, हाब्लाबो हायाब्लाबो। दिनैनि दिनाव नोंथांनि फिसाया
बे एन होस्रां नङा होमबा एन होस्रां बिथाङा रुंसारि जानानै थांबाय आसखान्दानो जोंनि बर'फोरनि गोजोन गोरोबथाखौबो नुलांदिया नङा होमबा दा बे गोजोन गोरोबथाखौ नुलाङैनि उनाव दिनै एन होस्रां बिथां जिउ बावलांनायनि उनाव फैनानै बिटिआर सुक्ति जानानै फैदों बर'फोरनि थाखाय एक्स एनडिबिफोरखौ लानानै बा एनडिबिफोरखौ लानानै मोनसे गोजोन गोरोबथा फैदों बे गोजोन गोरोबथा फैखांनायनि उनाव बिनि उनाव दिनैसिमबो बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टियानो जा बा आफादनियानो जा बिथांमोननि मोनसे समनिनो माखासे सिनियर जुनियर थायो बिथांमोना माब्लाबाफोर नोंथांमोननि न'खराव फैनानै खबर लाफैफेरदों नामा नोंसोरखौ गैया लाफैनाय जायाखै जिथुनाखि मोननांगौ मोन्थाय रिहेबिलिटेसन होननानै बुङो एक्स ग्रेसियानि मोन्थाय नङा होमबा थैनाय मुंख्लं सुबुंफोरनि थाखाय मोननांगौ 5 लाख अनसुंथाइ बेफोरखौ नोंथांमोना मोनफुंनाय जाबाय नामा मोनाखैना 5 लाख थाखा जिथुनाखि सरकारनिफ्राय मोननो गोनां दं मोनाखै ना मोनाखै आच्छा गुबुना मोनदोंबाबो जों मोनाखै दा अब्ला नोंसोरो बे नोंसिनि फिसा थैनानै थांनाय बा मुंख्लं जानानै थांनाय मानोना बिथाङाबो हारिनि मुङैसो थैनानै थांदों नङा होमबा जिउ खोमानो गोनां जादों बिनि गेजेरजों नोंथांनि न'खराव मोननांगौ मोन्थायखौ मोनफुंनो हायैनि थाखाय नोंथांमोना दिनै बिटिआर गभर्नमेन्टखौ अर्थात आसाम गभर्नमेन्टखौ मा बुंहरनो सानो आंनि फिसाया हारिनि थाखाय जिउ फोजोबनानै थांबाय बिटिआर गोरोबथायाव जालांबाय बिटिआर गोरोबथाजों माने गोजोन सुक्ति लाबोबाय एनडिबिफ्रा बिनि गेजेराव नोंथांमोनहा जिथुनाखि एक्स ग्रेसियानि नामाव सरकारा माने 5 लाख खरि हरनो होनदोंमोन बे फैसाखौ मोनदोंना मोनाखै नोंसोरो जों मोनाखै जों मोनाखै दिनैसिम मालाया मोनदों मोननायखौ बहुत मानसिखौ खोनादों बेफोरबायदि जाथाय जायै मानसिफ्रासो मोनदों जोंनि गोनां रुंसारि जालांजानाय बिमा बिफा दिनैसिम सारेनाबो फैसा गैया जों मोननोनो अरिजिनालासो मोनाखै डुप्लिकेटफ्रा मोनजोब्बाय गासैबो जोंनि आखायाव दिनैसिम बे फैसा सरकारनिफ्राय फैसा मोननो गोनाङा जोंनि आखायाव दिनैसिम गैया मोनाखै दा मोनजानो लुगैयो नङा होमबा जोंबो दा मोनजानो लुगैयो दा बिटिआर सरकारनि जिथुनाखि बिटिआरखौ सुक्ति खालामना लाना फैनो हानाय मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारखौ माबाफोर खावलायहरनो सानो नामा होमबा प्रमद बर' सार सार जोंनि फिसा रुंसारि जालांदों हारिनि थाखाय जोंनो मोन्थायखौ सरकारा होनो गोसो गैया नामा जोंहा बिटिआर सरकारा जिथुनाखि मोननांगौ 5 लाख रुंसारिनि रां जिथुनाखि मोननांगौ 5 लाख जोंहाबो बिखानि थैनि फिसा रुंसारि जालांनाय जोंहाबो गुद खें गोरबोआव गाबखांबाय थायो गोसोआव सु हाबनाय बायदि मोनखांबाय थायो जोंबो बे मोन्थायखौ मोननांगोन जोंनोबो गुबुना मोनदोंबा जोंबोथ' मोनजानो लुबैयो अनसायनांगोन जोंखौबो नायफिननांगोन अननानैबाबो हारिनि थाखायसो जिउ फोजोबलांदों हारिनि थाखायसो रुंसारि जालांदों नालाय आंनि फिसायाबो ओंखायनो जों दा बेखौ लुगैनाय दं आरो मोन्थायखौ मोनजानो लुगैदों आरो जोंखौबो नायफिनहरदो जोंखौबो अनदो मोननांगोन आरो जोंबो न'खरनि अबस्थाफोरखौ नायनानै बा नङा होमबा लोगोसे हारिनि थाखाय जानजि खाफ्रानानै बिथांमोना ओंखारलांदोंमोन गाव गावनि जिउखौ दाउसा अमाफोरबायदि दोनखोमानानै नाब्रेनानै दिनै हारिनि मुङै बिथांमोना जिउ बावदोंब्ला सरकारा मानो हरनो हाया नंगौना नङा होमबा दा नोंथांमोननि न'खरा जिथुनाखि बे सरकार फालनिफ्राय 5 लाख रां होगासिनो दं नङा होमबा होखांबायबो गोबां मानसिफोरनो नाथाय दिनै नोंथांनि फिसामोनहा बा नोंथांनि न'खरा मोनफुंनो हायाखै नोंथांनि फिसानि मुङै नङा होमबा दा बिनि सायावथ' नोंस्रा गोरबोआव दुखु दंथ' आरो बिमा बिफाया मानो दुखु थाया थाखागोन गोथां थायोमोनबा बेसे इनकाम जागौमोन न'खराव थांनानै थायोमोनबा आदा ससेयावनो रायजोनि माबानि थाखाय समाजनि थाखाय जिउ फोजोबलांनांगौ जाबाय फिसाया जोंबो दा बेखौ मोनथारनांगौ माने जोंखौबो नायसननांगोन